बडलेण्ड आखाइ इसान बिथांखिनि गेजेरजों दिनै लाइमोन सांग्रांथि मावबादा खुंफुंदों। क'क्राझार हिनजावसा फरायसालिमायाव दिनै सानसेनि हाबाफारिजों फरायसालिमानि फरायसाफोरखौ लाना बडलेण्ड आखाइ इसान बिथांखिनि गेजेरजों लाइमोन सांग्रांथि हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, लोगोसे क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि लेङाइ गोरायुं, बेनि अनगायैबो बडलेण्ड आखाइ इसान बिफाननि गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनहा। আমার বিটিএসিৰ হ্যান্ডলুম এণ্ড টেক্সটাইল ডিপাৰ্টমেণ্টে বিভিন্ন কলেজত আজিকালি আমি ইণ্টাৰ্ণশ্বিপ কৰিছোঁ, কাৰণ হ্যান্ডলুম এণ্ড টেক্সটাইল ডিপাৰ্টমেণ্টত আমি কলেজত কিছুমান কথা শিকাই আছোঁ। কাৰণ আমি জানো আৰু চবেই জানে হ্যান্ডলুম এণ্ড টেক্সটাইল ডিপাৰ্টমেণ্টৰ কিছুমান ট্ৰেইনিং লোৱাৰ পাছৰ পৰা সেইটোৱে নিজৰ কেৰিয়াৰটো বনাই ল'ব পাৰে। গতিকে তেনেকুৱা ইণ্টাৰেষ্টেড ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে যদি তেনেকুৱা ল'বৰ যদি ইচ্ছা হয় বা হ্যান্ডলুম এণ্ড টেক্সটাইল ডিপাৰ্টমেণ্টত যদি ট্ৰেইনিং ল'ব বিচাৰে, তেনেকুৱা আমি প্ৰশিক্ষণ দিয়া আৰম্ভ কৰিছোঁ, এৱাৰনেছ আৰম্ভ কৰিছোঁ। ইয়াৰ দ্বাৰাও যে ভৱিষ্যত কেৰিয়াৰ বনাব পাৰে, সেইটো লৈ আমি বিভিন্ন কলেজত এই বস্তু শিক্ষাটো দি আছোঁ। বেলেগ জিলাতো কৰিছোঁ, অলৰেডি বিজনী কৰিলোঁ আমি, আৰু কোকৰাঝাৰ গভৰ্ণমেণ্ট কলেজত কৰিলোঁ। আজি আমি কোকৰাঝাৰ গাৰ্ল কলেজত কৰি আছোঁ। নেক্সট আকৌ বেলেগ বেলেগ কলেজলৈ আমি গৈ আছোঁ। ঠিক আছে। ল'ৰা ছোৱালীৰ ৰেছপন্সটো বহুত পাইছোঁ। বহুত আগত তেওঁলোকে আকলি লৈছে যে আমাৰ তাতে আহক, আমি বহুত ইণ্টাৰেষ্টেড। তেনেকুৱা বেলেগ কলেজো আমাক মাতি আছে। সিদিনাটো আমি কোকৰাঝাৰ গভৰ্ণমেণ্ট কলেজত লৈছোঁ, তেওঁলোকে বহুত আগ্ৰহেৰে একচেপ্ট কৰিছে। থেংক ইউ। नोंथाङा सासे नार्स एएनएम जिएनएम जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा? नोंथाङा जुदि नार्स एएनएम जिएनएम लेबरेटरी टेक्निशियन जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर बि.आर. आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर टाउननि मसलपुर एसपि मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आर्ट्स, कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय एचएस थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरी टेक्निशियन टीएलएम आरो नार्सनि प्रेक्टिकल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो। बेनि अनगायैबो हिनजावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं, बिथांमोनहा 9101299545, 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।